थामथि बोसोरसालिया जे जुथुम्मा बड'लेण्ड डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशन बे एस'सिएशननि जे जुथुम्मा बे जुथुम्माया जानानै थांदों चिरां बेंटल फरायसालिमायाव आरो बेनिनो बै सानखालि मोनसे बिबान सेफायनानै बा थामहिनबा गोजाम आफादखौ सिफायनानै गोदान आफाद दानाय हाबाफारि जादोंमोन आरो बेनिनो समायखिरा लानाय हाबाफारि थामहिनबा गोदान आफाद जाय बिबान मोनदों बिथांमोननि समायखिरा लानाय हाबाफारि बेयो जायाखैमोन आरो बेखौनो नोजोर बोनानै दिनै बाक्सा जिल्लानि बेन्दोङाव थानाय नैबे मानास बानसबारि रेन्जनि जे आइबि हल बे आइबि हलाव समायखिरा लानाय हाबाफारिया जादों आरो बे समायखिरा लानाय हाबाफारियावनो गुबुन गुबुन जाय बिथांमोना बिबान मोनदों थामहिनबा आफादगिरि महरै बिथां हांगामा नार्जारि बिथाङा आफादगिरि महरै बिबान मोनदों आरो गाहाय नेहाथारि महरै आं दं आरो लोगोसेनो जोंहा गासै जाखिनि बिबानगिरिफोर दङ बे बिबानगिरिफोरखौ लानानै दिनै समायखिरा लानाय हाबाफारिया बावैसो समनि गेजेराव जानानै थांबाय आरो खोब मोनसे गिदिर बिबान जिहेते बे बिबानखौ मोननानै आंबो गोजोननायखौ मोनदों आरो लोगोसेनो बेखौनो फोरमायगोन जे जिहेतु नैबे गौथुमा मोनसे गिदिर आरो बयनिबो मोनसे बे गौथुमखौ लानानैनो खौरांगिरिफोरनि जे इयुननि बिथांमोननि जे जाखिनि बे बिबानगिरिफोरनि दा थामहिनबा खौरांगिरिफोरनि जे बिथांमोननि रैखाथि आरो बिथांमोननि जे साननाय हनायखौ जों सिगां फारसे लांनानै खामानि मावलांनांगौ बे गिलिर मोनसे बिबान बे बिबानखौ मोनबाय आरो बेखौ मावफुंलांनो थाखाय जेसेबां हायो आं नाजागोन आरो लोगोसेनो जोंनि जिखिनि टिम थामहिनबा बड'लेण्ड डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशन बे एस'सिएशन थानाय साफ्रोमबो बिबानगिरिफोरखौ लानानै खामानि मावलांनो थाखाय सिगांदों आरो बेवहाय जोङो नैबे बड'लेण्ड डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशन महरै जे जोंनाव गिबि थांखियानो बेनोमोन जेब्ला जोङो गायसनदोंमोन बे गायसनजेननायनिफ्राय गुबै थांखिया बेनोमोन जे जोङो जोंनि खौरांगिरिफोरखौ गुबुन गुबुन जायगानि आरो गुबुन गुबुन ओनसोलनि आसामनि जे खौरांगिरिफोर बे खौरांगिरिफोरखौ जोङो बिथांमोननि समस्याफोर जायोब्ला जोंहा गोबां जेंनाफोर जायो जेरै जों खौरांगिरि हिसाबाव जोंहा गुबुन गुबुन समाव जोंहा केसनिफ्राय लानानै दा बेफोरबायदि जोङो थ्रेटेनिं होजानाय बेफोरबायदि जोंनाव जेंना जायो बे जेंनाखौ जों मिरुनिफ्राय जोङो जेसेबां हायो रायज्लायनायनि गेजेरजों आरो सासे खौरांगिरिखौ जों जेसेबां हायो मदद होलायनाय आयेनखौ नायनानै मदद होलायनाय बे थांखिखौ लानानै जों बे बिबानखौ लादों आरो बेनिनो दिनै समायखिरा लाबाय आरो इयुननि समफोराव जोङो जेसेबां हायो गौथुमनि संबिजिरारि जिखिनि दङ बेखौ दहाय होनानै खामानि मावनो थाखाय आवगायगोन। गोजोन्थों।